गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। बलिउडनि दाबां खान बिग बस सुपारस्टार सलमान खाननि दिनै गोथार जोनोम सान। बलिउड सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर सलमान खानआ दिनैनि सानावनो जोनोम जादोंमोन। बिथाङा दिनै 58 बोसोर आगान होबाय। दिनै बिथां फावखुंगुरनि जोनोम सानाव बिथांनि लाख लाख अनसायारिफ्रा गाहाम हामलायथि बावहरदों। मख'नो गोनांदि सलमान खानआ थांनाय 1965 मायथाइनि 2 दिसेम्बराव मध्य प्रदेशनि इन्दौराव जोनोम जादोंमोन। हिन्दी सावथुन मुलुगाव बयजोंबो मिथिसारजानाय बिथां सलमान खानआ गावनि जोनोम सानखौ दिनै रंजा बाजायै फालिदों। रायजोनि लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों। रायजोआव आरोबाव बेखार लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। रायजोआव आरोबाव रोजा रोजा साख्रिनि मासि फोसावथाय होदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। रायजो सरकारा रायजोआव 10,000नि बांसिन गुबुन गुबुन बिफानाव लांदां जानाय मासियाव थिसनथाय होनो साखाफारा जादों। थाबैनो बिनि फोसावथायखौ होनना गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों। लोगोसे बिथाङा लाइमोनफोरखौ थियारि जाना थानो खावलायदों। बिथां हिमन्तआ बुंबावदों, बिजेपि दैदेननाय मिरु आरो रायजो सोरखारा रायजोफोरनि थाखाय हाजासे मोजां हाबा मावगासिनो आरो फैबाय थानाय समाव मोजां हाबा मावलांबाय थागोन होननानै बुंथिदों। मोनसे दुखुनांथाव जाथाय। गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव सानै बर' लाइमोनजों लोगोसे गुबुन 3 सुबुंनि जिउ खहा। सनितपुर जिल्ला बालिपारायाव लामानि जाब्रबथायजों खनसेनो गासै 7 सुबुंनि जिउ खहा जादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बायदिब्ला बालिपारा गोजौ फरायसालियाव देंखोगिरि जुबिन गार्गनि हाबाफारि नायनो थांनानै फैनाय समावनो बालिपारानिफ्राय फालेकफुंजों फैबाय थानाय समावनो हर गेजेराव लामानि जाब्रबथायजों जायगायावनो गासै 7 सुबुंनि जिउ खहा जादों। मख'नो गोनांदि बे जाथायाव देबजित बसुमतारी 16 बोसोर आरो सानफुं बसुमतारी 14 बोसोरनि सानै बर' लाइमोना जायगायावनो जिउ गोमादों। बेजों लोगोसे जिउ गोमानाय 3 सुबुंफोरनि सिनायथिखौ कासेम आली, राज इस्लाम आरो बिपुल दास होननानै मिथिनो मोननाय जादों। क'क्राझाराव बसन्त बसुमतारीनि मुङाव गोदान लामा बेखेवदों। बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ गोदान लामाखौ बेखेवना होदों। थांनाय 2008 मायथाइयाव सिनाय मोनै सुथुरनि आखायाव जिउ खोमानांनाय क'क्राझार सरकारि फरायसालिमानि प्रफेसार बसन्त बसुमतारीनि मुङाव क'क्राझार खोदोमथलायाव थानाय खोदोमगुरि बसन्त बसुमतारी प्रफेसार कल'नि गोदानै लुफुंनाय पाक्का लामाखौ बेखेवना होदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। गोदानै लुफुंनाय पाक्का लामा बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लायो बिटिसि आयेन आफादनि बुंथिगिरि खाथिराम बर'जों लोगोसे एमसिएलए सन्जय स्वर्गियारि आरो क'क्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथांमोना। लखिमपुर जिल्लानि एसपि आइपिएस अफिसार आनन्द मिश्रआ 16 जानुवारिनिफ्राय एसपि बिबान एंगारनो उदाङै खामानि मावनो थांखिजों चिफ सेक्रेटारिनो लाइजाम हरनानै एसपि साख्रिखौ नागारनायनि जाहोननि खौराङा बे समाव सोराङाव फैबाय। बिथां एसपि आनन्द मिश्रआ थाबैनो एबा फेब्रुवारिनि गिबि सप्तायावनो बिजेपि दिलाव जइन जासिगोन। खौरां मोननाय बायदिब्ला बिथाङा दिल्लीयाव मिरु बिजेपिनि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव थाबैनो बिजेपि दिलाव जगदान जासिगोन। मख'नो गोनांदि बिथां आइपिएस अफिसार एसपि आनन्द मिश्रआ फैगौ 2024नि लकसभा बिसायख'थियाव बिहारनि बक्सार बियाबनिफ्राय बिजेपिनिफ्राय एमपि दारायगोन, जायनि जाहोनाव बिथाङा गावनि साख्रिखौ एंगारनो साखाफारा जादों। रायजोआव मोनसे मुगैथाव लाजिथाव सोंखारिथाव जाथाय। जनायाव सोमजिदों मोनसे लाजिथावना जाथाय। सासे 40 बोसोरनि बोराय लंपटआ 5 बोसोरनि उन्दै गथ'खौ जिनाहारि खालामदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला लंपट गौरव फावा गलि मेसानि 5 बोसोरनि उन्दै गथ'खौ जिनाहारि खालामदों। जाथायनि सायाव दायो लंपटनि हेंथायै पुलिस थानायाव केस थिसनबाय। दायनिगिरिखौ हमना फासि एबा गोख्रों साजा होनो नखरजों लोगोसे रायजो राजाफ्रा दाबि दैखांदों। दायनिगिरि लंपट गौरव फावा दायो गामिनिफ्राय खारखोमाबाय होनना मिथिनो मोन्दों।